मादैया ओंखारलांनोसैलाय दिनै ट्रेनजों थाङा दे लोगोफोर दिनै बड'लेण्ड बासजोंसो थांगोन मादैया माबायदि ड्रेस गानदों दिनै आंनि गाननायनि सायाव रावबो गाज्रि मोननो नाङा दे सनाफोर दिनै सम बोथोरखौ लानानै एखमबा सोलाय सोल' गाननांगौ जायो बेजोंबो जों सोलिलांनांगौ जायो सुबिदा उसुबिदानि थाखाय दिनै नोंथांमोनहा नायलांदोलाय आङो दिनैनि दिनाव नोंथांमोननो मा देखायलांनो हायो आंनि चेनेलखौ जाय नायनो मोजां मोनग्रा अनगिरि नोंथांमोन अननानै नायनानै दाथा दे जोबजासिम नाय कमेन्ट्स खालाम आंखौ साबस्क्राइब खालाम अननानै आंनि चेनेलखौ जौगाहो नोंथांमोनहा जौगाहोबासो आंनि चेनेला मोजाङै सोलिनानै थागोन मोनफैबाय गाखोनोसै ट्रेनाव दालाय खालि खालिथ' बयबो गावबागाव सिट लानानै थाखायो गोजाननिया देखो इधर सब देखा दाना फिरफिलि लानोसै ना लाइन बानायनायजों अभार ब्रिज बानायदों नालाय सिङाव हाबा मोखाङावनो ओंखारहोयो दाना बे बड'लेण्ड बेबो पुलिसाव मावो बिस्रा आंजोंनो थांलाय फैलाय बड'लेण्डआनो गाखोबाय थांसै मेरला फैफिनो हावा दासो बारनांबाय आराम मोनफैयो बेजों फैबालाय टाइमलि सफैयो 9:30 9:35 बेफोरावनो सफैयो दाना रेल लाइन बारनोसै हारां हाखां जि दिगदार जाबाय दाना स्टेसन गोदान बानायनानै प्लेटफर्म गोदान बानायनानै बैजों थांनांगौबाबो अभार ब्रिज गाखोलांनांगौ नै बेजोंनो बारबाय आङो बयबो बेजोंनो मेंग्लिलायो जारलाथार नैबे कारेन्टआबो माबा ग्रे ग्रे गाबोखाय गोजौआव साथा हमबा मानोथाय ट्रेनानो एखे फैगौथारबायमोन आं माबाखौ एबार नै थांनायाव ट्रेनजोंनो थांसै जि मेंबाय ट्रेनाबो नै नांसोबायमोन नालाय हांथो जालायलायनाय हाबबायबो ट्रेनाबो
ओभार ब्रिज गाखोबोनानै मेंबाय टपि जानानै मोनसेलाय बहाय थांनो नागिरदों गोसोम गाननायफ्रा ओमफ्राय थांदों अहाय फैदों गोसोम गानजोबनाय स्लिपारा उनावसो नालाय जोङो दाउफोरबोथारबाय खिफोरजों बैसिम थाथारगोन दां आब' बैहाय बयबो गावबागाव लामाखौ गावबागाव थांनो फैनो फैथारगोन ना मागोनथाय स्लिपारा फैगोन ना मागोन बै दंबावोसो ना माबाया बै थाथारगोन ना मागोनथाय थाथारगोन ना मागोन स्लिपारालाय दावखोबोबाय जि गरम जाखाबायना आयौ गरमानो गाखोसावजोबनोसै होंगो बयबो गाखोनोसै सान्दुङा बोरैबा जाबाय मा थाव सोफिनलायखोब्रा थेङालाय थाव सोफिनलायो हाब्बाय गरमजोंनो गोलोम जानला मोनला जोबथार आब' गोलावमोनहाबो अफाय थांनो नागिरदोंथाय नै बिसोरनो फैदो माजों है गरमजोंनो जाला नै सनाफोर सोमथाबजोब्बाय फेन सिङाव दोखो आब' गरमजोंनो दोखो जाजोब्बाय बयबो खामायजोब्बाय सनाफोर फेन सिङाव मा जाबावनांगौ आयौ मोखाङानो सोमथाबजोब्बाय माइ गायनायनि साथा नांनायजों दैनि थांलाय फैलायनि सान्दुं खामनायजों गरमानो लाजाला ঈশ্বর মঙ্গল করে এখন কেন সারিয়া রে গেলে দুনিয়া সহ কহল মায়া রে
Babre ba. पानी ठंडा पानी 2 लीटर पानी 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 ठंडा पानी 2 लीटर 3 लीटर पानी पानी Alright.